UPPL long live Jindabad Pramod Boro long live जोंनि गामिया दिदोमपुर जोंखौ दा बिटिआर आव सोबाय बे बिटिआर आव सोनाया जों प्रमद बर' सार बिथाङानो जोंखौ बिटिआर आव सोबाय ओंखायनो जों बिटिआर आव सोनायनि थाखाय जों बिथांनिसिम जोबोद साबायखर बावहरदों आरो बिनिफ्राय जों दा गुबुन रावखौबो सिनाया जों बिथां प्रमद बर' सारखौनो बिथांनोनो भट होनानै जों बिथांखौनो देरहा होगोन बिनि अनगायै जों दा रावखौबो मिथिया आरो बेजों लोगोसेनो आं जोंनि गासै रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनदों होननानै आं गासैबो रायजो राजानिसिम मिथिहोनाय जाबाय। मा जायगा बियो? मा जायगा? बियो हावा सेन्टार बियो। हावा सेन्टार। नदुवार हावा सेन्टार। नदुवारनि हावा सेन्टार। Here long live Yay! Long live Terima kasih.
मा जायगालै आदा बियो ओइ आदा मा जायगा बियो मा गामि दिदोमपुर आदसा जयश्री गोलैयो नामा जयश्री गोलैयो सालायखाथि दिदोमपुर